दिनैहाय जोंनि खुंग्रिं खोला खरफागुरि बे खरफागुरियाव दिनैहाय जोङो उन्दै उनला रायजो राजा नाजानानै दिनैहाय जोङो नैबे गारजा मन्दिरखौ जों बेखेवदों। बे बेखेवनायाव जों माखासे माननि आलासि लेंहरदों एसेब्लाबो बिसोर जोङो लेंहरदों जाहैबाय जोंहा जोंनि आगुनि बाथौ गौथुमनि बारग' लोगो आफादगिरि बिथां जोंहा लफेन बरगयारि सार दंफैयो आरो बेजों लोगोसे जोंहा लेंहरनो हादों जोंनि खुंग्रिं दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो नेहाथारि मानगोनां सायन नार्जारि बिथां जों बिथांखौ लेंहरदों आरो जोंहा माखासे आलासि लेंहरनांगौ दंबावोमोन जोङो समनि आंखालाव जों लेंहरनो हायासै आरो दा जोंहा दिनैनि प्रग्रामा जाहैबाय जोंहा नैबे जों लुयै लुनानै जोंनि नैबे जे गारजानि मन्दिर लुनायाव जोंहा आराय बोसोर लादों। जों एसे बोसोरफा एफा जोङो नाजानानै जों एसे गारनानै लुलांदों। जोंहा दिनैहाय बेखौनो जोंनि गारजा जे मन्दिर बेखेवनाय दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरोखि। बिनि फारसे जों बुंनो हाथ'वा, जोंहा जेबो सरखारनिफ्राय जोङो बियाखैबो आरो जोङो मोनथ'वाखैबो। जों बेखौ गामिनि जे थाइसे थाइनै थाखा फेहेरनानै जोंनि जे मन्दिरनि दान जों बेखौ फेहेरनानै बे मन्दिरखौ लुनाय जादों आरोखि। बाहाय लुफुंनायाव गैयाब्लाबो 3-4 लाखसो थांबाय, बिनि बारा थांबाय आरो जोंहा माखासे साजायनांगौ दंबावो। जोङो फुजा खाथिखाय जों बेखौ साजायस्लाबनो हायासै, बिनि थाखायनो जोङो अपेनिं खालामग्रोनाय जादों आरो जोंहा बेखौ हथात जों बेखेवनांनायनि गोनांथियानो जाहैबाय जोंहा फैगौ 10-11 जोंहा लोक्षि गारजाजों लोगोसे जोंहा खेराइ दं। बे खेराइखौ खुंफुंनांगौनि जे थारिकआ जानानै फैनायलाय जों दिनैहाय जों हथात जों नैबे धर्मखुलिखौ जों खालामनाय जादों आरोखि। दा जोंहा मैखोमै जोंनि गामियाव जोंहा बाथौजोब, जोङो रक्तबुलि, जोंहा बाथौ सिबियारि जोब। बाहाय जोंनि गामियाव सासे सानैल' दस्रा गुबुन धर्म दं। जोंहा गासिबो बाथौआनो जोब। बाथौजों जों स्र'यैनो जोंनि बे आगुनि गोदोनि जों बर' बोराइनि धोरोमखौ जों नागाराखै आरो बे धोरोमजोंनो जों सोरखिलांगोन आरो थैजासिम बे धोरोमखौ जों गारा होननानै जोंनि गामियाव जों गासिबो मन्दिरखौ साजायलांजोबगोन आरो जोङो गामिनि जे थाइसे थाइनै दानजोंनो जोङो नैबे जोंनि खरफागुरि गामिखौ जों डेभेलप खालामलांगोन आरो। आंनि मुङा लफेन बरगयारि। बाथौआरि हिसाबै आङो आगुनि चिरां डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आं खामानि मावो आरो गुबुन बिबानाव ससियेल खामानिफ्राव एसे एनै साहित्य सभा स्टुडेन्ट अर्गानाइजेसनफ्रावबो आङो गोजान खामानि मावनानै दङ आरो आंनि थागिबि जायगाया जाहैबाय सिमला बागान, पस्ट अफिस सान्तिपुर, डिस्ट्रिक्ट चिरां दा आंखौ भाग्यबान सानदों खरफागुरि गामिनि बाथौ आफादनिफ्राय सानब्रैसोनि सिगां थांनानै आंखौ खावलायहैदों आरो जोंनाव बेबायदि मोनसे गारजासालिनि मन्दिर जादों, बेखौ नोंथाङा बेखेवना होनांगौ। आं बेवहाय ना खालामाखै, आं बिथांमोन खावलायनाय बायदिनो आं नुजाफैदों। आरो मन्दिर होनोबा बर'आव आङो डिमासा सोदोबाव नुदों, बेखौ मोदायखौ होनो बर'नि सोदोबाव। दा खाबजानाय बादि मोनदों, जेरै जोङो दाउ बिदै दैग्राखौ जों दाउखौ होनो, थिग बेबायदिनो मोदाय थाग्रा जायगा नालाय बेखौ मोदायखौ होनदों। मन्दिर सोदोबखौ जोङो हारसानि बादि मोनो आरो गुबुन रावनि बादि मोनो, हिन्दुस्तानी सोदोब बादि मोनो। दा जिखियानो जादोला मानो जोङो परम्परा भाबै बेखौ गोदोनिफ्रायनो मन्दिर हिसाबै जोङो बुहुमाव गुबुन धोरोमनि गुबुन मन्दिर जोङो नुनो मोनो। दा बाथौआरि हिसाबै बे मन्दिर हिसाबै गायसननाय माबाफ्रा बारा गोबाव जायाखै, 30-35 बोसोरसोनि सिगांनि बेफोरबायदि मन्दिर जों नुनो मोनामोन। दा अब्लाबो धोरोमनि सरसाया जेथुखे नांगौ हिसाबै मानसिया थांनानै थानायाव धोरोमखौ जेथुखे नांगौ हिसाबै बाथौआरिफ्राबो जेथुखे गामि मोनफा मन्दिर गायसनना लादों, थिग बेबायदिनो खरफागुरिनि आइ आफा रायजो राजाफ्राबो सानलायनानै हलायनानै जेथुखे बिथांमोननि आं दा मिथिनाय बायदिबा 1966 मायथाइयावनो बाथौआरि हिसाबै बिसोर गारजासालि गायसनदोंमोन। बेबायदि मोनसे आनुষ্ঠাनिक मोनसे मन्दिर गैयामोन आरो दा दिनै बेखौ गायसनना लादों, खुब धन्यबादनि बाथ्रा। बेयो मोनसे मोजां खाबु जायो माने बेवहाय जिरायलायनानै धोरोमनि सोमोन्दै सरसा, समाजनि सोमोन्दै सरसा खालामलायनो मोनसे मोजां जायगा जायो। बेनिखायनो बेखौ आङो साबायखर होगोन खरफागुरि गामिनि खुंग्रिं खरफागुरि गामिनि रायजो राजाफोरखौ। बिथांमोना गावनो निजाबो गैया खरस खालामनानै 1 लाख थाखानि बेबायदि मोनसे मोदायखौ मन्दिर गायसनना लानाया बे मोनसे साबायखर होनांगौल' गैया आरो बेखौनो आङो आंनि गोरबोनिफ्रायबो बिथांमोनखौ आङो खुलुमदों।
साबायखर होदों बेखौनो खुंदिंखौ आङो आंनि गामि खाथिनि हिसाबै आङो आंगो मोनो आरो बे जायगायाव आङो 1987आव जेतिके जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आन्दलन खालामनायाव बे जायगायाव भलन्टियार फर्सनि खामानि मावनाय समाव बहाय सासे बे गामियावनो हिरेन बसुमतारी होननाय सासे दंमोन खुंग्रिं एरियानि खेबटेनमोन बियो आंनि खोब लोगो बिथाङा रानि खाथायाव थाहैबाय दा बेजों थाफानायावनो आङो बे जायगायावनो ओरैनो मानसि हिसाबै थाफैग्रा बहाय थाफैग्रा जाफैग्रा बयनिबो न'खराव हाबग्रा फ्राय सिनायजोबखानाय न'खर बादि आं मोनो दा बेबादियाव धोरोमनि खामानि लानानै आंखौ बाव आलासि हिसाबै लाबोनायखौ आं खोब माने गावखौनो मोनसे भाग्यबान आरो भगबाना आंखौ बे बिबानखौ होदों बेनिखायनो आंबो माने आनान गसाइखौबो माने खोब धन्यबाद होननानै आं बुंनाय जादों जोङो बाथौ धोरोमाव जोङो मानसि हिसाबै थांनानै थानायाव जोंहा मोनसिं सिं बोराय आहम गुरु हेना गुरु थेना गुरु खथि गुरु मोना जोंनो माखासे खान्थिफोर होलांखादों जों जायखौ जोङो बर' समाजाव बेखौ आसार खान्थि होनो दा बे आसार खान्थियाव जोङो दंखायो माने जाय धोरोम हिसाबै मानसि हिसाबै मावनांगौ जोङो मालायखौ हिंसा खालामनो मोना मालायजों गाज्रि सोमोन्दो लानो मोना गाज्रि जिरादफोरखौ जोङो नेवसिनांगौ बिमा बिफाखौ सिबिनांगौ मोदाय दावदाय खुलिनांगौ बिसोर जिनिसफोरखौ जोंहा मोनसिं सिं गुरुआनो बाथौआरि हिसाबै जोंनो होखानायखा खिन्थु जों बेफोर जिनिसखौ जोङो लेखानि आंखालाव बा जोङो फोरोंग्राफोरनि आंखालाव जोंनि गोदान मुगानि गोदान जि जोलैफोर गोदान लाइमोनफोर बिसोरो बिनिफ्राय आनज्रायनाय बादि नुदों जायनि थाखाय बिथांमोननि जिबना दिनै खोमसिनि फारसे थांगासिनो दं दा बेखौ जोङो जुदि मोजाङै जुदि फोथांथारनांगौ होबथाथारनांगौ होनोबा बेखौ नों आयेनजोंल' हाया जोङो मरेलिटि भाबै नैतिकता भाबै धोरोमनि दहाय लानानै बेखौ जोङो जुदि गोरलैनिफ्रायनो न'खर न'खर गोरलैनिफ्रायनो गामि गामि गोरलैनिफ्रायनो ओनसोल हिसाबै जों जुदि फोरोंबोआबा जों बेखौ जबरदस्ति आयेननि हिसाबैल' जोङो पुलिस प्रसासनफोरजोंल' बिजनेसखौ होबथानो हानाया नंखायनो खुब प्रयजन जोंहा बाथौ बिजनेसा दंखायो जायनि फलाव जों बेबायदि माने एन्टि हिउमेनिटि मावोब्ला मानसिनि खामानिनि मावनांगौनि धोरोमनि खामानि मावनांगौनि बिरुद्धि मावोब्ला जोंहा मोनसे फाब जायो माने बाद नाङो बे बाद नाङो होननाय जोंहा दंखायो आरो बे बादखौ जोङो सोदांनानै लायो मानसि हिसाबै जोङो बर' रावाव दङ आथिं थोंब्रै मैदेरानो गादिनो मानसि हिसाबै जोङो आथिं थोंनैया गादिनफ्लाङो जेतिके जोङो भुल मावफ्लाङो बे भुल मावफ्लांनायखौ सोदांनायखौ जोंहा मोनसिं सिं बोराय मोना बा बर'नि बाथौ हिसाबै जोंहा बाद दोनखादों आरो बे बादानो जाहैबाय अगर बाद फंख्लद बाद खौलोबोद बाद खावालि बाद आरो दाउखि बाद ओंखायनो बेखौ जुदि बाथौनि धोरोम खान्थिजों जुदि निथि हिसाबै जों थि थाङोब्ला बहाय मानसिया रायजो जानायाव थांनानै थानायाव खोमसि फारसे थांनांगौ आन्दायनांगौनि खोथा गैया खिन्थु जोङो गुवार भाबै बेफोर जिनिसखौ जों मिथिया न'खरनिफ्राय जोङो जेनेरेसनफोरनो फोरोंनो हाया समाज हिसाबै जों मोजाङै फोरोंनो हायाखै ओंखायनो बेफोरबायदि माने गिख्रंथाव परिबेसा दा जाबोगासिनो दङ आरो खोब दुखुनांथाव भाबै बे दिनै साफ्रोमबो जाय गथ'नि हौवासा गथ'आनो जा हिन्जावसा गथ'नि जा बिमा बिफाया मोनसे गोसोआव गुद गुद खेंखुद खेंखुद माने सब समाय माने साननांगौ सिन्थाजों सोलिनांगौ मोनसे परिबेस जादों आरो बे परिबेसखौ जुदि होस्रांनांगौबा जोङो धोरोमनि दहाय लाथारनांगोन बेखौ आं सानो आरो